जम्मू आरो काश्मीराव फिन आरोबाव गुलि गावलायनाय जाथाय। आर्मी आरो उदखारिफोरनि गेजेराव जादों गुलि गावलायनाय जाथाया। नाथाय बे खेबाव आर्मिया उदखारिफोरनि हेंथायै गोख्रोङै गसंथेदों। दिनै सा काश्मीरनि कुपवारा जिल्लानि मसिल आरो टांगधार ओनसोलाव लानाय सिग्रोमनाय हाबाफारियाव जाफुंसारदों आर्मिया। आर्मिनि आखायाव दिनै 3 उदखारिफोरनि जिउ खहा। मोननै ओनसोलफ्राव सिग्रोमनानै 3 उदखारिफोरखौ फोजोबस्रांनायाव जाफुंसारदों भारतारि आर्मिफ्रा। आर्मिनि फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला बोथोर गाज्रिखौ नोजोर होनानै जम्मु आरो काश्मीराव उदखारिफ्रा हाबनो नाजादोंमोन। जम्मू आरो काश्मीराव फिन आरोबाव गुलि गावलायनाय जाथाय। आर्मी आरो उदखारिफोरनि गेजेराव जादों गुलि गावलायनाय जाथाया। नाथाय बे खेबाव आर्मिया उदखारिफोरनि हेंथायै गोख्रोङै गसंथेदों। दिनै सा काश्मीरनि कुपवारा जिल्लानि मसिल आरो टांगधार ओनसोलाव लानाय सिग्रोमनाय हाबाफारियाव जाफुंसारदों आर्मिया। आर्मिनि आखायाव दिनै 3 उदखारिफोरनि जिउ खहा। मोननै ओनसोलफ्राव सिग्रोमनानै 3 उदखारिफोरखौ फोजोबस्रांनायाव जाफुंसारदों भारतारि आर्मिफ्रा। आर्मिनि फोरमायथिनानै होनाय बायदिब्ला बोथोर गाज्रिखौ नोजोर होनानै जम्मु आरो काश्मीराव उदखारिफ्रा हाबनो नाजादोंमोन।